मुलुगसोलोंसालियाव दिनै बाथौ सान फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बे हाबाफारिनि आलासि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी बेवहाय बाहागो लानो हानाय बे इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाड्डु सिंह बिथां आरो बाहागो लानो हानाय प्रफेसर बिथांमोन बाथौ धोरोमनि देउरि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन बे इउनिभार्सिटिनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन दा गिबियावनो इउनिभार्सिटिजों लोगोसे दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमनोबो आङो बाथौ साननि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आङो बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबदों जोंनि माहारिनि साफ्रोमबो सुबुङा मोजां देहा आरो गोसो लानानै थांना थानो हायो, बयबो गावबा गावनि जिउआव जाफुंसार महर मोनो आरो माहारियाव अरायसम गोजोन आरो खौसेथिया अरायसम थायो। बेनि थाखाय आफा बोराइ बाथौनि खाथियाव आङो आरज गाबदों बे मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्रा साफ्रोमबो गावबा गावनि जिउआव देरहासार जानो हायो, जाफुंसार जानो हायो, गावबा गावनि केरियार दानाय हाबाफारिया आबुं महर मोनो। बिनि थाखायबो आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबबाय। आङो गोलाव जेबो बुंनो सानाखै, आंबो बयबो सिबियारि बायदि सासे सिबियारि महरै बेवहाय हाबाफारिखौ लानायखाय आंबो सिबिनोल' एबा खुलुमनोल' फैदों। दा बेवहाय जोंहा एसे आगोलाव बिबुंथि होनाय आदा दिननाथ बसुमतारी बिथांमोना गोबां बिथिङाव स्कलारलि खामानिफोरखौ मावबोदों, स्टाडि खालामबोदों। दा बिथांमोन बायदि आरोबाव गोबां सुबुंफोर दङ। दा बिथांमोना जिखिनि बाथौनि मडार्नाइज खालामनाय एबा बाथौ धोरोमखौ गायसननायाव नैबे थांनाय 50 बोसोराव मा मा हाबाफारिफोर जाबोदों बेखौ मोजाङै एनालाइसिस खालामनानै बुंनो हायो। आङो खोथाखौ एसे एकाडेमिक बायदि बुंनो सानाखै, आङो एसे स्पिरिचुवेल बायदिसो बुंनो सानदों। एसे आगोलाव बिथाङा बुंदों जे जोंहा अर्गेनाइज्ड वे बबेयावबा थि मोनसे जायगायाव एबा थावनियाव बेबायदि सिबिनाय खुलुमनाय बायदिसिनाफ्रा आगोलफ्राव गैयामोन, दा लासै लासै जाबोदों। आं फोथायो जे माहारिखौ दानो थाखाय, सुबुं माहारिया जौगानो थाखाय जोंनो सोलोंथाइ नांगौ। दिनैनि सुबुं माहारिखौ जि जोङो मोनसे एन्टायार वर्ल्ड सिभिलाइजेसन आरो जोंनि सिभिलाइजेसन बेखौ सोलोंथाइयानो मोनसे सेप होदों, महर होदों। जोङो टेक्न'लजिनि खोथाखौनो होन बा साइन्सनि खोथाखौनो होन, दा बिनि बियान जुदि सानोबा बा बिनि बिफोर बिनि सिगांनि जुदि जों खोथाफोरखौ सानोब्ला बै समनिफ्राय सुबुं माहारियाव माखासे डिसिप्लिन, इउनिटि, माखासे सोदांनाय बेफोरखौ धोरोमनि गेजेरजोंनो लाबोदों। मानसिया नर्मेल सिटुएशनाव जेखौबो गिया, जिब जुनारफ्रा माखासे थासारिफोरखौ गियो, नाथाय मानसिफ्रा नर्मेलि माने गिनो नागिरा। बिनि गुबै जाहोना जाबाय मा, गासैनिबो जि लजिक बबे मा, व्हाट इज व्हाट बेखौ मानसिया मिथिगौ। दा बै समाव एखमबा जेब्ला मानसिनि गियान, मोजां साननाय हनाय, आध्यात्मिकता धोरोमफोरनि फारसे एसेबो गंग्लायनाय गैया, बै समाव मानसिया गावनि गोहोखौ लानानै गोबां समाव गोरोन्थि मावफ्लाङो आरो बे गोरोन्थि मावनाया गावजों लोगोसे गावनि न'खर आरो गावनि समाजाव खहा लाबोयो। आरो बे गोरोन्थि मावग्राया जुदि सासे कमन मेनब्ला, साधारन मानसिब्ला, बिनि जि एमाउन्ट बियो एसे फिसा जायो
जुदि बे गोरोन्थि मावग्राया जुदि असाधारन मानसि जायोब्ला सोरबा नेता सोरबा पावारफुल मानसि अब्ला बिनि एमाउन्टआ बियो गिदिर जायो अब्ला बिनि न'खरल' नङा बा गाव हारसिंल' नङा समाजावबो खहा जायो दा बै समाव बै मानसिखौ जोङो कन्ट्रल खालामनो थाखाय बा जोङो गोथों लामायाव लांनो थाखाय जोंनियाव गुबुन गुबुन बारा राहा थासोआ मानोना बे पावारफुल मानसिया गावखौनो बयनिख्रुइ गोहो गोरा होननानै सानो सोलोंथाइ जा पावार जा थाखा फैसा जा गासैयावबो अब्ला बियो रावखौबो मानिया जायो दा बिनिखायनो आङो बारा गोलावनि खोथा नङा जेब्ला बर' हारियाव माखासे दाङाबाजिफ्रा जाबाय थायो खनले खनले बै समाव आङो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ मानसिफोरखौ बेक्तिगत भावे नोजोर होदों जे मानो गोरोन्थिया जोंनियाव फैयो होननानै दा बेवहाय जों नुदों जे धोरोम सिबिनाय आध्यात्मिकता जि सरसा स्पिरिचुवेल जि मोनसे प्रेक्टिस बियो जोंनि हारियाव खमायनायनिफ्राय खमायलांदों आरो बिनि थाखायनो जोंनियाव गावजों गावनो गाज्रि मोनलायनाय बुथारलायनाय बायदिसिना थासारिफ्रा थाब थाब फैनो हादों मानोना बेहा बै जे मोनसे मानसिनि जे हिउमेनिटी सुबुंथिनि जे मोनसे खहा जागोन बा बे जे सुबुं माहारियाव मोनसे खहा लाबोगोन बै खोथाफोरखौ बियो साननो हाया जायो बै समाव मानसिया एसे सेल्फिश जायो दा बेनिखायनो आङो बे खोथाखौसो बुंनो सानदों जे नोङो जेसेबां लेखा गोरों जाया मानो जेसेबां गिदिर गोलाव जाया मानो इसोरखौ खदाय सिबिनाया मोजां आरो बेखौ सानफ्रोमबो गोसोआव लाखिनाया मोजां आरो बे स्पिरिचुवेलिटी जेला नोंहा मोनसे प्रेक्टिस थागोन अब्ला गाज्रिनिफ्राय गाज्रि समावबो नोङो गोथों लामाजों दावगालांनो हागोन सासे गेदेमा सुबुङा बुंदों जे lie may come 1,000 times but not through me lie may come 1,000 times but not through me जोंनि सिन्ताया बिदि जानांगौ होनदों जे गोरोन्थिया थगायनाया 1,000 टाइम्स फैगोन जोंनि जिउआव नाथाय जों थिग जानांगोन गाव जे आंनि गेजेरजों जाहाथे जाया दा इसोरखौ जोङो मा होनना गाबज्रिगोन लामा मोना ओंखायनो जोङो आंनो साख्रि हो आंनो फैसा हो आंनो उमुक हो होननानै जोङो इसोरखौ गाबज्रियो नङा होमबा दा इसोराथ' बेबायदि होनो हाया मानोना बेहा जेबो फिजिकेल प्रेजेन्स गैया जोंहा दानि आदाया बुंदों जे गुरु गैया होननानै कन्ट्रभार्सि लाबोनाङा होननानै जोंनि धोरोमा जाबाय प्रिमिटिभ धोरोम गोजाम मोनसे धोरोम गोबां बोसोर सिगाङाव जोंहा प्रफेसर जगत सरगियारि दङ डक्टर जगत सरगियारि गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बिथांजों आङो एबसुनि जिल्लानि बिबानगिरि मोननायनिफ्रायनो ओरैनो आङो थांबाय थायो आंथ' इउनिभार्सिटिबो फरायाखै नाथाय थेवबो बिराद क्ल'ज आङो थाङै थाङै माने फरायनाय स्टुडेन्ट बायदि मोनलायलायो आरो बायदिसिना खोथा सावरायनो थाङो सोलोंथाइनि खोथा बायदिसिना इस्यु सानसेखालि फुङाव आङो बिथाङानो आंनो टाइम होदोंमोन जे उमुक बाजायाव 9टा बाजायाव नों फै आंनि डिपार्टमेन्टआव जों सानैबो रायलायगोन माब्लाबा 1 घन्टा 2 घन्टा गाहाम रायलायो सारा सफैयाखैमोन बिथांखौ नेनानै आरो सासे आलासिया नेनानै दंमोन बियो हाजोनिमोन आङो माहारिनि मुंखौ बुंनो नागिराखै बिथाङा सासे सोरबा प्रफेसारमोन बिथाङा जबाय थानाय समाव आंजों खोथा सावरायनो नागिरदों बै समाव आं बारा फ्लुएन्टलि इंलिशबो बुंनो हाया थेवबो रायलायबाय थादों आरो सानैबो बेनिफ्राय आंखौ बियो सोंबाय थादों आरो जे नों मा धोरोमनि मानसि मा राव रायो मा खालामो मा मायो सोंगासिनो दङ बियो आंबो बुंबाय थादों उनाव जेब्ला धोरोमनि खोथा फैबाय आं बिखौ बुंदों आरो जे आंनि धोरोमखौ नोंथाङा मिथिनाय नङा होननानै आंनि धोरोमखौ अब्ला बियो बुंदों जे बुंलाय मा धोरोम होननानै आं बुंबाय बाथौ धोरोमखौ नोंसोरो बोरै सिबियो होननानै ओमफ्राय जों बुङो जे दंफां फांसे गायो जोङो बेवहाय माने जेवरा हेबो आरो बेखौनो जोङो मंगलबाराव सिबियो होननानै गुसुङै बुंदों आरो आङो अब्ला बियो बुंबाय मा दंफां मा बिदिनो सानैदो रायलाय आंबो मबाइलाव गुगोलाव देखायलायबाय बिनो दिन्थिबाय नैबे बिफाङानो होननानै दा बिथाङा आंखौ बुंदों आरो जे नोंनि धोरोमा जोबोद मोजां धोरोम होननानै ओमफ्राय लेखा फरायनायाव फरायदोंमोन जोङो जे जापानिसफोरा अन्थाइखौ खुलुमो सोरबा सानखौ खुलुमो सोरबा दैखौ खुलुमो
सोरबा हाजो दन्दरफोरखौ खुलुमो बायदिसिना दा जोंबो सिजौ बिफांखौ खुलुमो दा बियो आंखौ बुंबाय जे आं जाय हारिनिफ्राय फैदों जोंनि धोरोमा दिनैनिफ्राय 100 बोसोरसो सिगाङाव सोलायदों होननानै आरो आंनि आबौनि समाव दा धोरोम सोलायनाय लोगो लोगोनो धोरोमजों गोबां जिनिसा लोब्बा थायो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय आसार खान्थि लासै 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 लासैनो मानसिफ्रा सोलायलाङो ओंखायनो जि जनजातिकरन जानाया एसटि मानसिफ्रा जे एसटि जायो बेवहाय मोनसे क्लज दङ माने बेवहाय मोनसे सेन्टेन्स दङ जाय धोरोम सोलायो बियो एसटि सार्टिफिकेटखौ मोननो हाया होननानै दा जोंनियावबो गोबां दङ नालाय बेखौ नायोबा बिसोरो माने एसटि सार्टिफिकेटखौ मोना धोरोम सोलायग्राफ्रा दा बिथाङा बुंदों आरो जे धोरोम सोलायनाय लोगो लोगोनो दा जोंहा गासैबो गोमाजोब्बाय होननानै आइडेन्टिटिनि क्राइसिस फैबाय खालि जोङो ड्रेसाल' एसे जोंनि दंसै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा वेस्टार्न कालचारखौ मोजां मोनो बेखौनो प्रेक्टिस खालामो मेक्सिमाम मानसिफ्रा बेजोंनो थांजोब्बाय दा जोङो मोनसे गोदान आलादा हादोर बिदों नाथाय आइडेन्टिटिनि बाथ्रायाव फैयोबा जोङो एखे मंगलइड मानसि जोंखौ डिफारेन्ट खालामनो हानाय जेबो गैया दा नोंसोरो बे धोरोमखौ अरायसम थिग मथे लाखिबाय था होननानै बिनि सिगाङाव खुलुमोबाबो आङो बारा सिङाव हाबाखैमोन नाथाय बिथांखौ लोगो मोननायनि उनाव आंबो लासै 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 एसे गोथौआव हाबनो नाजादों आरो दा बेखौनो मालाबा मालाबा आलादा रायजो बिनायनि सोमावसारनायाव दिल्ली सिल्लीफ्राव साननै सानथाम थाहैयो बहाबा थाहैयो जोंहा इउजि ब्रह्म बिथां दङ सोरबा सोरबा दैदेनगिरिफोर दङ बे रायलायलांनाय समाव लामाफ्राव मालाबा 1 घन्टा 2 घन्टा ओरैनो थानाय समाव सावरायनायाव बे खोथाफ्रानो जोङो ओंखारबाय थायो आरो जे जोंनि रोदाखौ जावनानै नायोबा बेसे गोथौसिम मोनगोन सोरबा बुंदों हरैनिफ्राय फैदों मंगलियानिफ्राय सोरबा बुंदों हरैनिफ्राय फैदों जोंनि रावारि फोलेरा उमुक उमुकनिया उमुक दा बेखौ जोङो जावै जावै नायनानै जोंनि फिलसफिया मा जोंनि हारिनि सान्थौ सानस्रिफ्रा मा बैफोरखौ जोङो अर्गानाइज खालामनानै लानो हायियाव जोंहा माखासे जेंना जादों नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे जोंनि बे गोजाम गोजाम जोंनि जि आखुथायफोर बेखौ गारनानै मालायखौ दिन्थिनो थाखाय जोङो माने मा खालामगोन मोजां मोजांखौल' जों लागोन दा आंथ' सानो जोंहा लेखा गोरोंफोरनियाव थागोन तत्वआ इन्डियायाव जेसेबां धोरोम दङ बेवहाय बर'फ्रा दंजोबो इभेन सोनाबथिं खुलुमग्रायावबो दंबावोसो बै बक'नि आंखौ लोगो हमनो फैदोंमोन एबसु अफिसाव फैदोंमोन बोसोरब्रै बोसोरबासो सिगाङाव सानै फुरा गोलावखौनो गानना फैदों बिसोरो सार बोरैबा बोरैबा लाफ्लांबाय जों होननानै बिसोर रां नांगौ जोंनो ओरै ओरै बेरायनो थांगोन जोङो ओरै थांगोन दावबायनो बिसोरनिया दावबायनाय थायो नालाय दा भारताव जेसेबां धोरोम दङ बेवहाय जोंनि मानसिफ्रा दंजोबो आरो दा बेनि गुबै जाहोना जाबाय मा जोंनि जि डिटारमिनेसन बेयो जोबोद उइक कनफिडेन्सआबो गैया दा बेफोरनि थाखायनो दिनै लेखा गोरोंफ्रा बेवहाय एसे इन्टारभेन खालामनो गोनां जादों आरो बेवहायनो जों गामसा गाननायनि डिसिसनाबो फैदों जों जे गामसा गानफिनबाय 2006 मायथाइनिफ्राय दा बेवहाय बे खोथाखौनो एबसुनि प्लेटफर्माव रायलायनाय जादोंमोन जे हारियाव हारिमुखौ लाखिनो थाखाय धोरोमखौ लाखिनो थाखाय सानैसोल' मानसिनो दायित्व होयोब्ला दिनै गामिनि लेखा बांद्राय फरायै गामिनि मानसिफोरखौसो जोङो धोरोमखौ सिबिजानो लुबैदों आदामोनखौ बिसोरनो आरो दायित्वआ बिसोरसै आरो मेना बिसोर नङाबा माने गैला दा जोंहा दायित्व गैया होमबा नों लेखा गोरों जाबाय होननानै प्रफेसर जाबाय होननानै अफिसार जाबाय होननानै धोरोमखौथ' नोङो सिबिनांगोन ना नङा होमबा गासैखौबो जोङो मोनसे सेक्सननो होनानै जों फ्रि जानो नागिरो मोसाग्राफ्राबो बैसोरल' मोसानांगो दा गामियाव बैसागु जानाय मा जानाय बै मोनसे सेक्सनाल' मोसानांगो जों मोसाला आरो दा बे जिनिसानोखि सोमावसारनायनि गेजेरजों जांख्रिथायनि गेजेरजों जथेस्थ' सोलायनाया फैबाय दा बेवहाय जोंहा सानै बिनानावा मोसालांबाय दा दिनै मा जाबाय बियो बै जांख्रिथायनि फैनाय जेनेरेसन जांख्रिथायनि समाव सोमावसारनायनि समाव दख'ना गाननांगो गामसा गाननांगो आर'नाइ लानांगो मोनसे समाव लाजियोमोन जोंबो उन्दै समाव लाजियोमोन मानोना परिबेसानो गैयामोन जेला देरै लावै मिथिलांबाय फार्स्ट दिल्लीयाव गामसा गाननानै जोंनो थांग्रोदों आन्दलनबो खालामदों हम मिनिस्टारखौबो लोगो हमदों फ्लाइटआवबो गाखोनानै थांदों फार्स्ट थांनायाव एसे लाजिस्लु मोनदों एयारपर्टफ्राव नायसोदो मानसिफ्रा खिन्थु सेकेन्ड थांनायाव गावसोरनो बुंग्रा जाबाय सोरबा सोरबा नोंसोरथ' बर'ना होननानै होमबानिया एसे प्राउड फिल खालामदों
दा बिनिखायनो जे मुलुगाव सोरबा मोनसे हारिनि राव थुनलाइ थैनाया मालाय हारिनिल' दाय नङा, गावनि हारिनि सुबुंफोरनिबो दाय। आं बेखौ फोथायो। जोङो सुबुं अनजिमाया जेसेयानो जाया मानो, जों जुदि बयबो गावनि रावखौ रायोब्ला, दखना गानोब्ला, हारिमुखौ सिबियोब्ला, गासै धोरोमखौ सिबियोब्ला जोंनिफ्राय मालाबाबो बे गोमालांनाय नङा। बरन्स बेखौ जों ओरैबायदि खालामनांगौ मालायाबो बेखौ लुबैनाय। दा गुवाहाटी इउनिभारसिटियाव गुबुन हारिनि हिन्जावसाफ्राबो दखना गानो, बेयावबो गानो आरो सेलायलायो। दाथ' गुबुन हारिनिफ्रा जोंनि रावाव फरायनोबो नागिरो। दा बेखौनो आंबो गोबां सोमावसारना फैनाय मानसि नालाय, दा आंबो बेखौनो चेलेन्ज लादो जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ ओरैबायदि मोजां खालामनांगो, जोंनि खाथियाव थानाय गुबुन हारिफ्रा जाहाथे गुबुन बिजोङाव नङा जोंनि बिजोङावसो फरायनो फैनाय गोनां जानो हानाय। दा नंखायनो दिल्ली सरकारजों जोङो टाइ आप खालामनानै सोलोंथाइनि मोनसे रिफर्मेशन लाबोनो नागिरदों। दा बिनिखायनो हारि दानाया सोरबा सासे सानै दैदेनगिरि सानग्रा बिनिल' नङा, हारि दानाया मोनसे कालेक्टिभ एफर्ट। नैबे समनि साफ्रोमबो बर' फिसाया जि सानो बेजोंसो हारिया महर मोनगोन। जोङो सासे सानैनो हगारनानै नङा। दा आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। आं मोनसे बाथ्राखौ बयखौबो खावलायगोन, जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि फंबाय बिनानावमोनखौ, जे गावखौ जुदि थिग लाखिनो नागिरदोंब्ला धोरोमखौ एसेबाबो थिग धोरोम होननानै माने जेखौ जों बुङोबा जों एसे लाजियो सोरबा आजिखालि गोदान मानसिफ्रा धोरोमनि गरा जाबाथाय एसे लेखा गोरोंफोरनिसो खामानि होननाय बायदि। बे नङा। गिदिर गोलावफ्राबो गुबुन धोरोमफ्रावबो नुयो जे बिराद स्कलार स्टाडि रिसार्च खालामना फैनानै बियो बहाबा दिक्षा लानानै खानाय सानाय हनानै थिखनि लालायलायनानै मानसिया माने बेवहायनो नांनानै थायो। दा बै कृष्णा कनसियास ना मा होननाया, कृष्णा कनसियास ना सार, बे फरेननि ब्रिटिश मानसिफ्रा बिराद लादों कृष्णनि। बिसोरो माने एकदम बिराद मोसायो माने दामनानै, गोजा ड्रेस गाननानै। दा गोजोनखौ नागिरो मानसिफ्रा, सान्तिखौ नागिरो। आरो गोजोन सान्तिखौ नागिरोब्ला बिनि लामायानो जाबाय धोरोमनि लामा, स्पिरिचुवेल लामा। आदारवाइज नोङो सानफ्रोमबो एसेबां चेलेन्ज, ओरैबायदि चेलेन्ज माने जग दर्शन का मेला, कबीर दासआ बुंनाया। जग दर्शनाव फैदों जोङो, जग दर्शन का मेला। बयबो होंगो दोंगो माबा माबि, बेवहाय नोङो धोरोम सिबिनायनि अनगायै माने सान्ति लाखिनोबा गुबुन लामा गैया। दा नंखायनो आङो बेखौनो खावलायगोन, बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ जोंथ' आरो मा होनो इखौ धर्मकरन खालामनो हाया, नाथाय बेवहाय फरायनाय जोंनि जिखिनि लाइमोनफोर दङ, जाय जेरावनो थाया मानो जे लाखिनांगोन। आरो धोरोमखौ सोरबाया सोलायबाय, गावनि दाय नङा बियो। बिमा बिफानि समाव, बिबै बिबौनि समाव सोलायबाय। नाथाय हारिखौ लाखिनो थाखाय जाय जोंनि सिनायथि, बेखौ बिनि फारसे जोङो खर' गंलायनायाव, बजबनायाव जाहाथे रावबो फासया। दा खाम सिफुङानो जोंनि सिनायथिब्ला, नङा होमबा, सेरजा सिफुङानो जोंनि सिनायथिब्ला, नों जि धोरोमाव थाया मानो सेरजा सिफुंखौ बयबो दामनांगोन। मोनसे समाव जों मोनसे टिम जानानै एबसुनि माखासे जोंहा बेप्टिस्ट चार्च दङ, माबा दङ, बिथांमोनजोंबो जों रायज्लायदोंमोन जे नोंथांमोननि स्कुल्सफोराव बर' बिजोंखौ थिसननांगौ। चार्चआबो माखासे रल दङ न' डाउट इडुकेसनखौ लाबोनायाव। दा जों खावलायो, बे हारिया जिहेतु गोलाव सम स्ट्रागल खालामनानै फैनो गोनां जाबाय, आरो सोरबाया लिरोबा दिनै मुलुगाव स्ट्रागल खालामनानै साक्सेस जानाय हारिफोरनि गेजेराव आंथ' फोथायो जोंनि हारिनि नामाबो फैगोन। मानोना जेसेबां दावराव दावसि बायदिसिनाबाबो जोंनि हारिया मालाबाबो फासयाखै आरो थाद'आखै। स्पिड लिमिटआ एसे खम जानो हानाय, थांगासिनो दङ। नाथाय दायो ओरैबायदि सोलायबाय मुलुगा, एसे पिकआप लानांगोन जों। आरो पिकआप लानांगौबा लेखा गोरोंफोरा बाहागो लानांसिगोन। नाथाय बेखौनो आं बुंफिनगोन जे जोङो गोदान जानाय माने, जोंनियाव गोदान मुगा फैनाय माने जोंनि अरिजिनेलिटिखौ जों मालाबाबो बावगारलांनो नाङा। दा बेवहाय नोंहा गोजोननायबो मोनगोन। आरो मुलुगनि मानसिफ्राबो बेखौसो दाम होयो, मिथिबायना? बाहेरा जायगाफ्राव थाङोबा, गुबुन मानसिफोरजों सावरायोबा, नोङो जेला गावनिखौ नोङो बिराद मोजाङै प्रेजेन्ट खालामगोन, बेखौ मानसिफ्रा मोजां मोनो। मानोना बयबो मानसिफ्रा एसे इउनिक, गुबुन जिनिसफोरखौ नायनानै मोजां मोनो। आङो झारखन्डआव TLP प्रग्राम जायो बोसोरै, ट्राइबेल लिडारशिप प्रग्राम। दा बेवहाय आंखौ बिथांमोना गेजेर गेजेर बुंनो लिंहरो, पिस बिल्डिंनि सायाव, बायदिसिनानि सायाव। दा बेवहाय आङो गामसा गाननानै थाङो।
बेवहाय हाबाफारि थायो आरजनि हाबाफारि बायदिसिना हाबाफारि सोर मा रोंगो बेखौ खालामनांगो स' आङो फार्स्ट आंनो खालामदों जे आरजखौ आङो बर' रावाव खनदों बिराद बुरजा मानसि जिरायनायाव दा खोनाबा खोनाथों खोनायाबा बुजिबा बुजिथों बुजियाबा थाथों बिथांमोनाबो नाथाय हमफादों बिनि उनाव सेकेन्ड जोङो जेथिया ट्राइबेल इन्डियानि माखासे ट्राइबेलफोरनि मोनसे सेमिनार जादोंमोन दिल्लीयाव सानथामनि बेवहाय फार्स्टनिफ्राय लास्टसिम जोङो लांफादोंमोन बे बाथौनि फ्लेक्सआव बानायनाय बेखौ सानफ्रोमबो प्रग्राम जागायनायनि सिगाङाव बेयाव खुलुमग्रोनानैसो प्रग्रामा जादों सारा इन्डियानि मानसिफोर आरो बिसोर बिराद मोजां मोनदों बेखौ दा नंखायनो जों मालाबाबो हिन'मानताव गोलैनाङा आं बेखौ खावलायगोन गुबुन खोथाफोरखौ बुंला गावबा गाव न'आव थांफिननानै फरायसाफ्रा गामिफोरनि एसे लिडारशिपखौ लानांगो जोंनि गामिफ्राव दायो गार्जेन गैयि बायदि जादों आरो बिनि मेइन कारनानो जाबाय मा जे जेब्ला रिभलिउसन जायो रेनाइसेन्स जायो बेवहाय माखासे ट्रेन्सफरमेसन फैयो दा जोंनि हारियावल' नङा गुबुन हारियावबो जादों हारसाफोरनि गेजेरावबो जादों गुबुननि गेजेरावबो जादों माने गेजेर ससेयाव मा जाबाय बिनि सिगांथाराव जोंनि आजै आजौनि समाव जि मोनसे डिसिप्लिनजों सोलिबोदोंमोन समाजा सावरि बादालि जानाय बैसागो हाबा हुखा गासैबो गेजेर ससेयाव फैनानै मा जाबाय बे सोमावसारनाया बेयो मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय सोमावसारबाय नालाय दा बेवहाय एसे माखासे जिनिसाव एफेक्ट जादों पजिटिभजों माखासे नेगेटिभबो थाफायो दा बेवहाय सेंग्राफ्रानो लाइमोनफ्रानो समाजनि गार्जेनशिपखौ लानाय बायदि जादों गेजेर समाव मानोना बै समाव बोलोनि बाथ्रा फैबाय जुजिलायनायनि बाथ्रा फैबाय नाथाय मोनसे खोथाखौ अराय सम गोसोआव लाखि जे बोलोनि बाथ्रा जुजिनाय बाथ्रा सोमावसारनाय बायदिसिना बेफोराव जों लाइमोनफ्रा सिगां न'खर सामलायनायाव समाजखौ दैदेननायाव नाथाय जोङो सिनियर मानसिफोरखौ अराय सम बिबान होनांगोन बिसोरनि एक्सपिरियेन्स बिसोरनि रोंगौथि बेखौ जोङो मालाबाबो ना खालामनो हानाय नङा ओंखायनो गासैबो जिनिसा बोलोजों जाजोबा नङा दा ओंखायनो दा मा जादों गामिफ्राव सोरबा साफा सानै सेंग्राफ्रानो गामिनि मालिक बायदि जादों बिसोर गामिनि लिडार लासैनो माने लेखा गोरोङानो जा सिनियरानो जा एसे साइड लानाय बायदि जादों माबा मोनसे रायलायोबा सेंग्राफ्रासोलै बिदि बुंनो नागिरो आरो मानसिफ्रा दा ओंखायनो समाजखौ समाजासो दैदेननांगौ साफा सानैया नङा आं बेखौ फोथायो दा बारा गोलाव बुंला बयनिसिमबो फिन खेबसेबाव गोथार बाथौ साननि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो बयबो आलो गोजोनै थानो हाथों बेखौनो आङो अबंलावनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।